राजस्थानाव गोबां जोंनि बर' हिन्जावसाफोरा हाबा जायो दोनो गोबां हिन्जावसाफोर हाबा जायोनानै मा जादोंनो आलाय सिलाय माने राजस्थाननि नोंसा बहुत बोसोर जाबायना आङो न'आव थाङाखैना ओमफ्राय गामिनि मानसिफोरा थैबाय होननानै सानदों आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनो थाबाय बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्रायो दिनैयो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसै आरोना ओमफ्राय सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबसननो नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय शेयारखौलाय बहाथो खालामनो इसे माने नायना होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय थौदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना इसाननैसोआ माने बिराद बिजि लोगोफोर खामानियानो खामानि दुन्दियानि खामानिया जोबबाबो आरो अमानि दाउनि बुहुत खामानि आरोना नोंथांमोना सानलायगोन आरो दा खामानिखौनो खोथाबाय थायो देखायबाय थायो ओरै होननानै माने सानफ्रामबोनि माने ब्लग भिडिअ नालाय बेफोरनोसै आरोना देखायाबाबो जाया आरोना लोगोफोर थौदोंबा स्टार्ट खालामहोलांसै ओमफ्राय नै जालायबाय आरोना सानजौफुनि आदार आलुजों इनिफ्राय अहर आरोना लोगोफोर कक्लिं बेखौ माने कक्लिंखौ आङो हरसे सोमना दोनखादोंमोन ओमफ्राय कुकारावबो सिटी होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आलुजों कक्लिं इनिफ्राय नै भेन्दि संगोन आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम दिनैसो भेन्दि जानो नागिरदों गोदान ओंख्रि लोगोफोर ओमफ्राय आङो भेन्दिखौ बरिया एवना लाखाबाय थावजों फ्रामनो ओमफ्राय आलुखौ फोमोनना लानोसै निरामिसावलाय बाथो जानो नङा होमबा लोगोफोर बेफोरखौनो जासाबाबा ओमफ्राय नै सजनाजों आलु लाब्रा संनोसै आरोना जाखांलायबाय नै अमा आदार रुनाया लोगोफोर नै मनासे थिब लानानै फैखाबाय ओमफ्राय लोगोसे नैयावबो मनासेमोन ओमफ्राय बोराया नै एसे हुफ्लेदब लाबाय ओमफ्राय ओजोंहाय आरो खान्थासे थिब आरोना सानफ्रामबो माने रुल मथे खामानिया लोगोफोर अमा आदार रुनायखौनो देखायबाय थायो ओरै होननानै नोंथांमोना साननो नाङा आरोना ओमफ्राय बेयो मोनसे रुल बायदिसो जाबाय आरोना आंनि थाखाय बा जोंनि थाखाय आरोना सानफ्रामबो बेखौनो मावनांगौ बेखौनो दांनांगौ नै बनाबो गैलाय लांला रुवैनो इसाननैसोआ बोथोराबो अखायानो अखा नालाय लोगोफोर नै अखा बोथोर माथो होननो आरोना मोनबायबो नै लोगोफोर सिदा सिदि माने मोननायखौल' देखायबाय आङो ओमफ्रायो आलु इनिफ्राय भिन्दि ओमफ्रायो मा होनो कक्लिं आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने संनायखौ देखायबाय थालायासै ओमफ्राय नै मोननायखौल' डाइरेक्टनो देखायनाय जाबाय बिराद मोजां मोनखाबाय आरो मिरामिसखौलाय माथो देखायबाय थानो नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो एसे साखिना नायनोसै र' नै लोगोफोर सजना स्रि होनलायलांबाय आं लोगोफोर जि बरिया एवखाबाय आरोना ओमफ्राय माने निरामिसखौलाय माथो देखायबाय थानो होननानै आङो मोननायखौल' देखायलायबाय आरोना बेखौबो ओमफ्राय नै जि बरिया मोनखाबाय आरोना सजनाया इसाननैसोआ माने सजनाखौ जासिन माने जानाय जाबायहाय लोगोफोर माने दाबायदियाव माने सैत मासाव सजनाखौ जानांगौ होननायखाय जाबाय दं आरो साननैसोआ सजना बायना लाबोयो बोराया ओमफ्राय जि मोजां माबाबाय आरोना मोनबाय नै जाबायबो लोगोफोर बेयावनो मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो माने शेयार खालामनो सानदों आरोना राजस्थानाव बर' हिन्जाव माने हाबा जाहैनानै बिराद माने आलाय सिलाय जानायखौ नुनो मोनदों ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' माने नुखांबायबो जानो हागौ बहुत मानसियानो फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना जाय नुवाखै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जाय नुखादों बिसोरथ' नुखाबायानो नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर दायो नै बर' हिन्जावफोरा नङा आरो सासे बर' हिन्जावा राजस्थानाव हाबा जानानै माने बेसेबांबा आलाय सिलाय जानानै दङनो जाहैबाय ओमफ्राय आरो बुहुत माने बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोना सिगांग्रो गाहायनि भिडिअखौ नायनानै बुजिनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना मोजाङै बुजि मोनाखैबा आं नोंथांमोननो फोरमायना होगोन बिथां आब'आ आंखौ मा खावलायदों सिगां नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो मानसिफोरा बुंनो नागिरो आंनि नामा बुबुलि भाई ओमफ्राय जोंनिया सनितपुर जिल्ला जायो नोंथ' मिथिखायोदां जोंनि कासुमारि गामिखौ ना थेलेबादैखौबो आं नोंनि भिडिअ नुनाय आरो थेलेबादैया आंनि आवायनि बिनानाव जायो ओमफ्राय आङो राजस्थानाव हाबा जाफैदों आरो होमबा गोबावमानि जाबाय आरो आङो माबायावहा जोंनि कासुमारि गामियाव थाङिया ओमफ्राय नोङो थेलेबादैखौ सिनायोबा फन हरनानै नों बुंबानो जाबाय आरो नोंसानि बुबुलि जायोबालाय बुबुलिखौ सिनायोना
फेसबुकआव नुदों होनना बुंबानो जाबाय आरो ओमफ्राय आं न'नि मानसिफोरजों रावजोंबो आङो रायलायनो मोना आरो थेले बादैखौ सिनायोबा फन हरबानो जाबाय आरो नोङो फन हरनानै बुंबानो जाबाय आरो नोङो नोंसा बहुत बोसोर जाबायना आङो न'आव थाङाखैना ओमफ्राय गामिनि मानसिफोरा थैबाय होननानै सानदों आरो बेनिखायनो नोङो आंनि बे भिडिअखौ नुदोंबोला थेले बादैनो नों फन हरबानो जाबाय आरो नोंसानि बुबुलिया दङ माबा राजस्थानाव दङ भिडिअ खालायनानै हरदो भिडिअ खालायदो होनना बुंबानो जाबाय आरो राजस्थानाव गोबां जोंनि बर' हिन्जावसाफोरा हाबा जाहैदोंनो गोबां हिन्जावसाफोर हाबा जाहैनानै मा जादोंनो आलाय सिलाय माने राजस्थाननि मानसिफोरा गावसोरनि सुबुंजों हाबा जायोबाल'सो सनमान होयोनो रेसपेक्ट होयोनो। खुलुमबाय बयनिसिमबो। मैया जे मोनसे आङो बिथां आब'नि भिडिअ लाबोदोंमोन बेहाय माखासे सुबुङा बुजि मोनाखै जानांगौ बेनिखायनो आं गुवारै फोरमायना होनो सानदों बे आब'नि काहिनिखौ आरो जोंनि बर' माखासे सिख्लाफोरनि दुखुनांथाव जाथायखौ लानानै आङो फोरमायना होनो सानदों। बिथां आब'नि मुङा जाहैबाय बुबुलि बसुमतारी, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां आनसलिकनि सिङाव थानाय कासुमारि गामिनि। आब'आ जेब्ला बिमा बिफाया उन्दै समावनो थैयो अब्ला बिथाङा 5 बोसोर गुवाहाटीयाव खामानि मावनो थांदोंमोन। बिनि उनाव राजस्थाननि सासे सेंग्राजों मोजां मोनलायनानै बिथाङा हाबा जायो आरो राजस्थानाव 15 बोसोर मा जायो हाबा जानानै थाङो। आब'आ गावनि न'खरनि मानसिफोरजों रावजोंबो माने कानेक्सन गैला, रावनिबो नाम्बार गैयिलाय न'खरनि मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजों रायज्लायनो लुबैनानै आंखौ खावलायो बिथाङा जे भिडिअ बानायना हो बाबु, जाहाथे न'खरनि मानसिफोरा आंखौ मोनथियो थैयाखै होननानै सानथो। सोरबा सोरबा सानबाय जानांगौ जे आंखौ थैबाय होननानै, नाथाय आङो थैयाखै दाबो गोथाङैनो दं होनना मोनथिथो होननानै गामिनि मानसिफोर आरो न'खरनि बाय बाहागिफोरा आंखौ कल खालामथों होननानै आंखौ भिडिअ बानायनो होदों। आरो बेजों लोगोसे आब'आ मोनसे बाथ्रा फोरमायदों। बे बाथ्राया जोबोर माने जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव बाथ्रा। आब'आ बुंदों राजस्थाननि सुबुंफोरा जुदि राजस्थाननि मानसिया गुबुन हारिनि हिन्जाव लायोब्ला गावनि न'खराव माने थानो होआ होननानै। बेबायदिनो जोंनि आसामनि गोबां सुबुंफोरा बर' सुबुंफोरा राजस्थानाव हाबा जाहै थाहैनानै आलाय सिलाय जानानै दङ होनना। आं बेखौनो खावलायो जोंनि बर' हिन्जावसाफोरा मानो बांसिन गुबुन हारिजोंसो जानो मोजां मोनो। दा आब'आ फोरमायदों आंनि सिगाङाव जे बेखौबो भिडिअआव बुंना हो, जाहाथे एवारनेस जायो, न'खरनि मानसिफोरा मिन्थियो, जाहाथे गुबुन जायगायाव जानला मानला हिन्जावसाफोरखौ थिनहरनानै बेफोरबायदि आलाय सिलाय जाया होनना। राजस्थानाव गोबां जोंनि बर' हिन्जावसाफोरा हाबा जाहैदोंनो, गोबां हिन्जावसाफोर हाबा जाहैनानै मा जादोंनो आलाय सिलाय माने राजस्थाननि मानसिफोरा गावसोरनि सुबुंजों हाबा जायोबाल'सो सनमान होयोनो, रेसपेक्ट होयोनो। जुदि गुबुन हारिखौ लायोब्ला बेखौ सैमाफोरबायदि माने आलाय सिलाय जेबो माने जोथोन लायानो, जेबो माने न'आव थानो होआनो, जानला मानला मा खालामनांगौ जायोनो भारा लानानै थानांगौ जायो, खामानि मावनानै जानांगौ जायोनो। बेनिखायनो आं बर' हिन्जावसाफोरखौ खावलायनाय, नोंथांमोना मानो गुबुन हारिजोंल' हाबा जानो ख्लाब जायो। जोंनि बर'फोरानो इसिबां गोग्लैसोनानै दङ हिन्जाव मोजां मोनि, हिन्जाव नागिरना मोनि। बिनिखायनो आङो खावलायो जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ, नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो नाङा, गुबुन जाथिखौ जेनेबा साबसिन जागोन मागोन होननानै हाबा जाहैनानै बेफोरबायदि आलाय सिलाय जानो नाङा। गोजोन्थों। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' माने भिडिअखौ नुबायानो जानो हागौ। दिनै जोंनि बर' बिमाफोरा मानो बेफोरबायसा आलाय सिलाय जाहैनांगौ जाखो। जोंनि बर'नि जाथि, बर'नि थैखौनो माने हाबा खालामनांगौ। जोंनि बर'नि फिसाय माने साबसिन रावबो गैया लोगोफोर। बेलेग जाथिफोरखौ बेफोरबायसा फोथायनानै उनावहाय माने हाबा जाखांनायनि उनावनो आलाय सिलाय खालामो, उनाव जाम्बाथाय आरोना। नोंखौ गथ' सासे सानै खालामनानैब्लाबो माने उनावहाय माने आलाय सिलाय खालामथारगोन आरोना। जोंनि बर'आ सोर साबैसे गुबुन जाथिजों आलो गोजोनै रायजो मोनजादों साननानै नायनाय, होमबा बेसेबांबा आलाय सिलाय जानानै थाहैयो। ओंखायनो आङो बेखौनो गुरैयै खावलायहरो जोंनि बर' सिख्लाफोरखौ आरोना, गुबुन जाथिखौ माने मोजां होननानै माने फोथायनानै हाबा जाहैनो नाङा। उनावहाय माने गथ' सासे सानै जाखांबानो माने आलाय सिलाय खालामो आरो दै। ओंखायनो माने अननानै नोंथांमोना बा नानिमोन सनाफोर, नोंथांमोना मा होनो
जोंनि बर'नि अनगा गुबुन जाथिखौ फोथायनानै हाबा दा खालाम आरोना उनाव माने फस्थायनाङो आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन दे लोगोफोर बाय बाय।